रुनिकाटानि लाइमुथि हाथायाव गंसे गलायाव अर खामनानै सेवहांगार। दुथां सुबुंफोरा अर सावनायनि सन्देह खालामदों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय लाइमुथि हाथायाव रबेन बसुमतारी आरो बिसि साहित्यश्री बसुमतारीनि गंसे गेलामाल गलायाव थांनाय हरनि 8 रिंगासोआव अर खामनाय जाथाय सोमजियो। अर खामनायनि जाउनाव गलायाव खामनानै सेवहांगार जानायजों लोगोसे गासै 5 लाख रांनिबो बांसिन खहा जायो। गला बिगोमा रबेन बसुमतारी आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा गलायाव सोरबा दुथां सुबुङा मेगन सानानै अर सावना होदों होननानै सन्देह खालामदों। गला बिगोमा रबेन बसुमतारी आरो बिसि साहित्यश्री बसुमतारीजों लोगोसे गला आफादनि लेङाइ नेहाथारि दामफ्ला बसुमतारी आरो लाइमुथि प्राइमारिनि आफादगिरि निर्मल मुसाहारि मोनहा बिटिसि सरकार एबा बियाबनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिफ्राय मदद बिहरदों जाहाथे हा-हु गैजायै अर सावना होजानाय गलानि बिगोमाया गलाखौ फिन फसंफिननायाव सहाय मोननो हायो। जानायाथ' जों दखान बन्द खालामना थांबा जेबो जायाखैमोन, ओमफ्राय जोंथ' बेबायदि खामजाना मादों जों नुवाखै। ओमफ्राय जेनेबा जों दखान बन्द खालामना थांबाय, थांनानै ओमफ्राय जों न'आव ओंखाम जाखानानै ओंख्रिल' संनानै ओंखाम जानानै बिसिनायाव एसेल' माबा गोलांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय बे समावनो नैबे दखान खाथिनि मानसिया खोन्थाहैबाय आरो नोंसिनि दखाना खामबाय, बासायनो हानाय नंला जोङो होननानै बुंहैखाबाय आरो। ओमफ्राय फैबा नायफैमारबा गासिबो दंस' जाजोब्बाय, गैखाला गासिबो सेस गैला आरो बेबायदि जादों आरो। खयथा जाखोमोन सोरबा सावखो ना माखो जों बेखौ मिथिला, जोंबो नुवासै जाहैबाय हरनि सम। दा जों बोरै मिन्थिबावनो, जोंहाबो बन्द खालामनानै थांबाय, मोनाबाय नालाय बयबो थांस्रिजोब्बाय। ओमफ्राय बेबायदि जाबाय आरो। ओमफ्राय नै खाथिनि मानसिया खोन्थाहैदोंमोन, ओमफ्राय जों बासायनो हानाय नंलालै आदै नोंसिनि दखाना खामजोब्बाय होनना बुंदों आरो। ओमफ्राय नायफैबा बेबायदि जामारबाय आरो, गासिबो गैला दंस' जाजोब्बाय। बै उननिफ्राय सावदो आरो। सोरखौबा सन्देह खालामदों? दा सोरबा होनदों उन्दैफ्रा खाथियाव अर सायदोंमोन, ओमफ्राय सोरबा होनदों बिरि सावनानै प्लास्टिकआव माबानानै गालांदों होनना बुंदों आरो। नोंसोरो सोरखौबा सन्देह खालामदों? दा जों बोरै मिन्थिबावनो, जोंथ' नुवासैबो जाहैबाय। बेसेबांसोनि मुल्यनि बेसेन दंबा बुस्थु दंमोन? बेसेबां जागोनथाय दे बोराया बुंदों। ओरैनो आन्दाज जों आन्दाजावथ' 4 लाखनि खहा जानानै दङ। ओमफ्राय एसे बोरैबाबा बारनोबो हागौ, जों बिदिनो दामि माल सोफैदोंमोन। जों थाइसे थाइनै ओरैनो खस्थ' खालामनानै बुथुमनानैब्लाबो जों दखान सोलिनानै जायोमोन। आरो जों सिगांनिफ्रायबो बे खेबसेल' नङा, खेबनै गासिबो जों गोदोनिफ्रायनो होजेननायनिफ्रायनो सिखावबो हाबजाबाय, गासिबो माल खावना लांजायो। होमबाबो जोङो सिखावफोरखौ जों नुनो मोना, खाथिनि ना गोजाननि जोंबोथ' मिथिया जाहैबाय। बेनिखायनो पुलिसनो खिन्थाहरनाय जायाखै। सिगां समाव पुलिसनो खोन्थाहरदोंना? खोन्थाहराखै बेखौबो। जों ओरैनो बे कमिटिनि रायजो राजाखौ लानानै जों एखमबा हमनो नागिरो, जों बेखौबो जों हमनो मोना बेबायदि जानानै। ओमफ्राय जोंहाथ' दा उफायानो गैला, दा दखान होनो जोंहा दा गैजाखाया जाहैबाय। जोंहाथ' हा हुबो गैखायानो, जों जेबो गैजाया। बिदिनो जों एसे एनै दखान होनानै जायोमोन। आरो बेबो जोङो दखानखौबो जोङो लाबोयो, जों नगद लाबोनो हाया। जोङो बिदिनो मालिकनाव बाखि दङ, जों बेखौ जों दा बोरै सुख'हैनो हागोन, जोंहा बेखौ सिन्था जानानै दङ। बेनिखायनो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ मोनो खोमा, जों बेखौ आसा खालामो गेदेर गोलावनिफ्राय। जोंहाथ' दा राहा गैला जेबो, मोसौ मोसाबो गैजाया जोंहा आरो फिसा फरायनाय दङ, इंलिस मिडियामाव हाबनायबो। प्रसासनखौ मा बुंनो सानो? सरखारनिसिम मा बुंनो सानो? सरखारनिसिम जों बेखौनो खावलायो, जों बिटिआर सरखारनिफ्राय बा रनजित सारनिफ्रायबो जों एसे एनैखौबो जों खहा जानायनि बेलायाव जों एसे एनै अनसुंथाइ मोननो हायाब्लाबो, जों एसे एनै मोनोब्ला जों गोसोआव गोजोननाय मोनगौमोन। आरो जों बेजोंनो एसे मोननानै जों दखानखौ जाहाथे जों बिजोंनो सोलिनानै जोङो बिसि फिसा न'खर खुंलांनायाव जों जाहाथे मोजां खुंलांनो हायो। दा जोंहाथ' फारसेनिफ्राय जों मोनाब्लाथ' जोंहा न'खर सोलिनायाव बिराद दिगदार जासिगोनानो। जोंहा जेबो फानलु फानलाबो गैला। जा दङ दखाना मोनसे दंमोन जोंहा एसे एनै, दा बेबो हनै खामनानै सिलिंखार जालांबाय। जोंहा दा राहायानो गैला। लाइमुथिनि भाइस प्रेसिडेन्ट बे हिसाबै फंबायनि न'आ दिनै बोरै खामजाखो, बे खामनायनि थाखायहाय दानि सरखार गोदाननिफ्राय अनसुंथाइ अननानै होयोब्ला मोजां जागौमोन। बिस्रा फिसा सानै फरायनाय दं,
ओमफ्राय ओरैनो हाल खदाल गैखाया बे दखानजों जानाय बेनिखायनो बेयाव गैयाब्लाबो 3-4 लाख 5 लाख बायदिसो बिनो नस्थ' जाबाय न'जों माजों बे हिसाबैनो गासैखौबो मोनजोबाब्लाबो सरकारा जा मोननानै अनसुंथाइ होयो बेखौ आं हेफाजाब होजानो लुबैदों आरोखि दानि सरकारखौ माबोरै जादों होनना सानदों बेथ' आरो दुष्टामि मावखो ना हारसिं खामखो सोर बोरै बुजिबावनो रावबोथ' नुवाखिसै दा खामनाय समावसो सोरबा सानैसो मानसिया लोगो मोनफैनानै बैगुमाखौ लेंना न'खौ एसे बासायनो हाबाय नङाब्लाथ' खामजोबगौमोन होननानै गासिबो बेखौ बुखुमानो हायाब्ला बे बेसेबां लाइनाव दङ बे न'आ गासिबो खामजोबगौमोन आरोखि दा जायफ्रा बुखुमा फैदों बिसोरनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय दा बे न' गंसेल' नस्थ' जाबाय बा बिनि दखानाव बेसेबां माल दङ बे गासिबो नस्थ' जाजोब्बाय गैयाब्लाबो 4 लाख बेबायदिसिनि 5 लाखसिम बिदि नस्थ' जाबाय बेनिखायनो सरकारा अननानै बे रबेननो एसे अनसुंथाइ अननानै होयोब्ला मोजां जागोन आं बाजार कमिटिनि बाजारनि लेङाइ आफादगिरि जानानै बेखिनिखौ खावलायनाय जाबाय बारा सम जायाखैमोन आरो खयथासिम जाखो टाइमा 7थासो औ 7था औ माने नोंथांमोनहा बुंदों जे बे ओनसोलाव बिदि जाथाया जाबाय थायो सिगाङाव जाबाय बे मथा-मथि बे जोंनि लाइमुथिया 2009निफ्राय जादों नालाय दखाना बे 2009निफ्राय जाथाय बे दखान जाजेननायनिफ्राय न' खामनाया जायाखैमोन एक्सुवेलि सिखावा फैबाय थायो आरो सोरनिबा माबा थाला दिखुरबानाय खावना लाङो बिदिनो दखाननि बायदिसिना माल लाङो बेबायदि जाबाय थायोमोन होमब्लाबो बे न' खामनाया जायाखैमोन दा भाग्य गाज्रि बिनि खाफालाव मा जाखो बे न'आ खामनो हाबाय आरो देग्लायहाय पुलिसनो खोन्थाहरबाय पुलिसनि खिन्थायाखै खिन्थानाय दा मा जायाखै सानदों नोंसोरलाय दाथ' आं हारसिं मा बुंनो बेयाव आफादगिरि आरो लेङाइ देहायारि दङ जों बेखौ एसे रायज्लायग्रोदिनि दा बेखौ जों बाजारखौ जोङो सिमोननिफ्राय बाजार दिनबो लाबाय बुधबार बाजारखौ ओमफ्राय बेखौ जोङो बुधबार बाजार दिन लानाय हिसाबै जोङो पुलिसनोबो एसे माबा लिरनानै हैनाय दङ दा बे हिसाबै थांनानै रायज्लायहैला बिसोरबा मा होनगोन दा बेखौ जों कमिटियाव रायज्लायग्रोदिनि